belakino khulumka jotono bises khlai ang boloram diploma taklai 1 Tripura West Udai 50 tiningai independent election Lok Sabha ningai जों contest khlai tongo amon bagai ani obono taktai buksong thanibo message tongnai je bises khlai जों Udai 50 সারা ত্রিপুরা রাজ্যনি যারা চিনি সংগঠন রক आंनो थानिबो मो कासे कयमु जखन जों ताक्लायो जे चिनि जुब संगठन तरफ थेके कासे जों लोकसभा कन्टेस्ट खालाय दङबा फाइनाल बिसखांनि जे एप्रिल नि 19 तारिख जेता इलेक्शन अंगनि बा फाजिन थां दङ नरकनो जतन कयो ताक्लायो जे इलेक्शन विशेष खालाय त्रिपुरा वेस्ट और 9टा पार्टी हेकबा 9 जन कैंडिडेट बाटाय दङो आरो जोंबो दङो गाबोन बागै ताक्लानि जे विशेष क्लाइचिनि इशू जे Udai 50 टिनि जे इशू त्रिपुरालेण्ड जे चिनि विशेष क्लाइ नांगौगो म त्रिपुरालेण्ड नि दाबिनति जों बाथाय दङनि बागै ताक्लायो जनर जतन साइमानो विशेष क्लाइ जेता राजनीतिक बदल जे त्रिपुरा राज्यनि बीजेपी नि फासिंगो तिनिबो I50 प्लस त्रिपुरा मथा जय नंगै एकटा अलायन्स जुथ सरकार चालु दङो आरो विशेष क्लाइ त्रिपुरालेण्ड डिमान्ड नतै बरक ताक्लायो कोन कन्टेस्ट खाया जस्ट बीजेपी नि थानिबो बरक याफारखा आउनि बागै सुदु जों त्रिपुरालेण्ड नि दाबिनतै जों जखनते बासावै दङनिबा ननि थानिबो जत्त त्रिपुरा सारनि थानिबो आनि कयमु नरक जे चिनि जे सिम्बल जे तै जों बाथाय दङो अबो हंकांकांकाय विशेष क्लाइ जों अबनो बासि बहनो बा ससै बहनो जों बा बनरे फल बहनो अंका ओ चिन्नवनो बोट रुवै नरकनो जोंनो त्रिपुरालेण्ड नि कक सानानै बा चिनि परसेंटेज जेता जों नाय दङनि अबनो जों जे ताक्लाइ दङनो नरक जतनो बोट रुनानि बागा ननो कयो ताखुक्ताय बुखुक्सं ताइ विशेष क्लाइ त्रिपुरालेण्ड हामजानाय दङ ननो ओ जे चिन्नव जतनो मुतनारगै ताक्लायो बोटनानि बागा आं थानि कयो ओंखाय ताइ जतनो साइमानो जेता जों ताम खलायतों खलायतों थानाय गोबां मा बसर प्राय 2013 नि सिमि जों आन्दोलन खालायफिननि त्रिपुरालेण्ड तै म त्रिपुरालेण्ड सिमिना चिनि कासे दाबि जेता चिन त्रिपुरा सरनि बागै कासेया जेता जों फियक जाकनाय आबाहाय एकटा दाबि ओ दाबिनो तै गोबां मा राजनीतिक बदल नखरका जों नुखा जे गोबां मा राजनीतिक बदल जेता कक रुबै जेता तिनी कुनो मुभमेन्ट करे कुनो आन्दोलन करे हयतो गोबां मा ओ इशुनो तुइ फाइबानो मरक नाना रकम इशुनो तुइ अनो लामाओ हिमि थाङो हायकबा जे नेशनल पार्टी रनि यागो कलाय थाङो अनि बगा आं ननि थानि कयमुं अबो जे सुरुवात चिनि जों थानायो अनेक खलायका हायफोना जेता ताबो चिनि बिसकां जेता स्पीड ब्रेकार अंगै जेता बासामानि अबना आगामी दिन जों ताइसा लायै गाहाम खाय साम खायमानान बगै नरनि थानि बां कयनो मसंगो नरक जत्तनो बिसिबो भोट गोबां खलाय जोंना परसेंटेज फुनुदै जेतु त्रिपुरालेण्ड नि बागै जों ताइसा साम तानानि बगै एकटा सुजुग मानान बगै अब ननि थानि आनि खुलुमो ताइ ननि थानिबो आनि मेसेज तंनाय ताइ फादि ओ दिनो जत्तनो पाल खलायै नरक भोट रान बगै आं कयथुं जे यां विशेष खलाय र 30टा जेता कन्स्टिट्युएन्सि दं 30टा कन्स्टिट्युएन्सि जेता एसेम्बलिनि और सिमलानि सिमि शान्ति बाजार पर्यन्त आं खाखायो चिनि Udai 50 हेगबा जारा गोबांमा मुभमेन्ट नखनाय बरक जोंबाय दङ बरनबा आं कयनाय नरक न म जे कन्स्टिट्युएन्सि जारा तंनाय र नरबो आगो फाइनानि बागै गां तिनि आसा गोबांमा कक सागला बसकाङो चिनि तेबो गोबांमा जों प्रेस कन्फरेन्स खालायजाकनाय ओंखाय आमसक सावैनो तिनि सिगनस मेसेज न आं नंनो थानि याफरे आनि कबनो पाइरका जतनो